बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म। बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म। Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदों Miss Bijita Brahmo. Music please. वाव मेथाइया मिक्स जाबाय नामाथाय एकदमबारे मोननै मोनथाम ना मिक्स अके बिराद मोजां मोसादों औ स' नोंनि सोमोन्दै एसे बुंनानै होदो। Hello judges, my name is Bijita Brahmo and I'm class 8. My years is 13 and I'm from Bisley. गोबां मोजां मोसादों नोंथांमोना। आं फिन बुंबावगोन भट होग्राफ्रा अडियेन्सनिफ्रा पेपार सिटआ दंखायो, भट होनानै होबानो जाबाय। दायो जों डाइरेक्टलि समखौ नस्थ' खालामालासिनो जोङो साथाम नायबिजिरगिरिनिसिम थांनोसै। स' गिबियावनो आङो थांनो सान्दों देंखो सारा बुंनानै होदो एसे। हेलौ मा मुंमोन? Bijita Brahmo. बिजिता ब्रह्म। बिजनिनिनो ना? बे मोसानायाथ' गाज्रि नङा, अब्लाबो माखासे सिगांनि जितु स्टार्टिं सं बेहाय एसे माने स्ल' जानाय नुदों, एसे स्ट्रंसिन खालामनो हागौमोन। जायखिजाया माने रिमिक्स मेथाइ माखासेयाव एसे थिगानो दङ,
दा उनाव साबसिन खालामगोन आसा खालामबाय अल द बेस्ट Thank you, sir. थेंक इउ सार सारनि बुंनाय बोसोनखौ बिनानावखौ मानिगोन होननानै आं आसा थिबाय नेक्स्टआव जों मेडाम रिंकु मनिनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो हाय बिजिता Hello, ma'am. अभारअल मोसानाया गासिबो थिगैनो दङ गासिबो मोजाङानो जादों ओमफ्राय एसे आरो नोङो स्ट्रं माने एसे एनार्जि होबावब्ला आरो साबसिन जाबावगौमोन मिथिबाय नेक्स्टआव बिनिफ्राय साबसिन खालाम Thank you, ma'am. अल द बेस्ट थेंक इउ मेम दानिया जोङो माइकेल सारनिफ्राय खोनासंगोन बिथाङा मा बुङो मेसअप हेलौ दा मेथाइआथ' मेसअप जाबाय स' मोनथाम मोनब्रै गाना बेखौ मेसअप खालामबाय नोङो कनसेप्टआ मोजाङैनो दंमोन आङो मोसानायखौ स्टेप्सखौ बहुत मोजां मोनदों क्लिन जादों एक्सप्रेसना एसे नांबावगौमोन ओमफ्राय मोदोमा एसे स्टिफ जादों एसे फ्लेक्सिबल जाबोनो नाजाबाव नेक्स्ट टाइमाव स' अल द बेस्ट फर द फिउचार Thank you, sir. I think it is the first song of our Bodo Dance Master Season mix song na? Mashup. It is the first song na? बे first गिबि song जाय जोंहा बिनानावा mix मेथाइ बा mix song मोसादों गोजोननाय थाबाय नोङो साथाम नायबिजिरगिरिनि बिबुंथिखौ खोनानानै बिथांमोननि बोसोनखौ लागोन फिउचाराव जाहाथे गोबां मोजाङै जौगालांनो हाथों गोजोननाय थाबाय नोंथाङा गावनि सिटआव थांनानै जिरायहैनो हासिगौ बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 जोङो दानिया नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनि मुंखौ मख'नो थांसै स' प्लिज गुबुन सासेबाव जोङो मोसाखावरि नर्थ इस्ट डिभिजननि बिमल बसुमतारी बिथांखौ जों बरायदों आरो खुलुमनो हादों पिपुल्स एन्ड एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय हांख्रायगिरि गरदन मोसाहारि बिथांखौ बरायदों आरो लाइनाव दङ अनजलि प्रभा दैमारि सासे आइजो लिरगिरि आइजो दैदेनगिरि आरो आथिखालाव बिथाङा राजखान्थिनि जिल्लायाव आगान होबाय बिपिएफ दोलोनि बिथाङा दैदेनगिरि बिथांखौ बरायदों अनजलि दैमारि अनजलि प्रभा दैमारि नोंथांखौ बरायबाय साबायखर जाबाय बयखौबो बरायबाय आरो जोंनि स्टुडिय'आव जों हांख्रायनानै दङ बिपिएफ दोलोनिफ्राय रिजिगनेसन होनानै बिजेपिआव जइन खालामनाय बिजय दैमारि जों बिथांखौ बावैसो उनावहाय मोननो थांगासिनो दङ बिथाङा दासान्दि बेस्थ' बिथाङा लाइनाव फैनो हाथ'वाखै जों बिथांखौबो लाइनाव दोननो नाजादों बिथाङा दसे उनाव फैनायनि आसा दङ दा जों सावरायनायनि सिगां दङ जे बड'लेण्डनि आथिखालनि थासारि बड'लेण्डआव दा थांदों इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोनि जुथाइ सरकार आरो बिनि थाखाय अलरेडि प्रमद बर'आ बिबान लादों समायखिरा लाखांबाय लोगोसेनो डेपुटि चिफ हिसाबै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा समायखिरा लादों आरो बिबान रुजुगासिनो दङ आरो लोगोसेनो सानै इएम समायखिरा लानानै दङ बेखिनियावनो मोनथिनो गोनां जे होनायनि गेजेरजों स्पिकार थिसननायनि बाथ्रा दङ आरो काउन्सिलनि गिबि खेब मेल जानायनि बाथ्रा दङ नाथाय हाइकर्टआव बिटिसिनि आगुनि गाहाय चिफ हाग्रा महिलारिया मोनसे रिट पिटिसन होदों आरो बेखौ बे हाइकर्टआ मोनसे राय होनानै दङ जे गाबोन 22 डिसेम्बर खालाराव हियारिं जागोन आरो बै समहालागै बिटिसिनि खामानि दामानि बन्द थाथ'नांगौ बेबायदियै राय होनानै दोनदों दा बेयो जाहैबाय दिन्दांनाय बड'लेण्ड सरकारा बुंनो हायो जों बे समावहाय जों नाजाबाय थादोंमोन जे बिटिसि सरकारनि बिबानाव थानाय इउपिपिएल दोलोनिफ्राय सासे मोननो हायो नामा नाथाय जों बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हायाखै आरो बिथांमोनखौ जोङो बे सावरायथायाव बाहागो लानाय जायाखै बिनि थाखाय जोङो निमाहा बिदों आरो नायगिरि नोंथांमोननोबो जों मोनसे खाबु होनो नागिरदों जे नोंथांमोना
बे सावरायथुनाव बाहागो लानो गोसो दङब्ला बा बाहागो लानो गोसोब्ला 8135980590 जानबुं नाम्बाराव डायल खालामनो हागोन आरो सावरायनायाव बाहागो लाफानो हागोन बुंफिनदों 8135980590 बे जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन कल खालामनो हागोन आरो जोंजों कनभारसेसन खालामनो हागोन दा जोङो गिबियावनो जोंजों दङ अनलाइनाव अन्जलि प्रभा दैमारि सासे साहित्य एकाडेमिनि बान्था मोननाय लिरगिरि आइजो दैदेनगिरि वुमेन जास्टिस फरामनि बर' वुमेन जास्टिस फरामनि आगुनि आफादगिरि आरो आथिखालाव बिपिएफनि दैदेनगिरि जों बिथांनिफ्राय माखासे मानि बाथ्रा मिथिनो लाग्रोनि जे थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव बिपिएफआ मोन 17टा एमसिएलए देरहाहोनो हादों आरो दा समाव बिटिसिनि सरकारा दिन्दांनानै दं होननानै बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला गुवाहाटी हाइकर्टनि पेटिसननि बिथा लानानै जेनाखि अर्डार होनाय बे हिसाबै बेवहाय स्पिकार थिसननाय एबा माखासे खामानि दामानिफ्रा बन्द जानांगौ दा बेनिसायाव जोङो सुला लाग्रोनि जे अन्जलि प्रभा दैमारिया मा बुङो अन्जलि प्रभा दैमारि नोंथाङा खोनाबाय थादों जों सावरायनायखौ आरो जों नोंथांनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैगोन जे आथिखालनि थासारिनि सोमोन्दै बिटिसिनि थासारिनि सोमोन्दै नोंथाङा नोंथांनि फारसेनिफ्राय बुंनांगौ एबा नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो रायजो राजानो आं गोजोननाय बावहरबाय गिबियावनो बे दा बिटिसिनि जा बिसायख'थि गोबाव सम रायजो राजाया नेनानै थाबाय बेनि उनाव बिसायख'थिया जालांबाय थांनाय 7 आरो 10 डिसेम्बरावहाय बेनि उनाव 12 डिसेम्बराव रिजाल्ट मोनबाय नाथाय रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जों जा सानदोंमोन गासैबो स्र' जाजोबसिगोन थिग थाक जाजोबसिगोन सोरबा देरहागोन सोरबा जेनगोन बे थाखायो गासैबो स्र' जाजोबसिगोन होननानै सानदोंमोन नाथाय सोमोनांथाव आरो दुखुनांथाव होनजायो जे दासिम बिसायख'थि जानायनि उनावबो आरो रिजाल्ट मोनखांनायनि उनावबो जिबायदि स्र' जोबहैनांगौमोन बे जाहैनाय बादि नुवाखै बे नुयैनि जाहोनखौ नायोब्ला जों नुगोन जे बिसायख'थिनि रिजाल्ट मोनस्लाबनायनि सिगांनो जिबादि हाखु दाखु खालामबाय ओमफ्राय मेजरिटि सिंगल लार्जेस्ट मेजरिटि मोननाय हान्जाखौ गभर्नरा एकर्डिं टु पार्लियामेन्टारि रुल्स लिंनांगौमोन गिबि खाबु होनो थाखाय जे जोंहा नोंसोरनो देरसिन हान्जा नोंसोर मेजरिटि प्रुफ खालामनांगौ बेनि थाखाय एसेबां सम होनाय जाबाय नर्मेलि 2 3 सम होयो बेखिनिखौ होनानै जुदि बेखिनिखौ होनानै जुदि नेम मथे थांनायमोनब्ला हयथ' एसेबां जेबो जाहोना दासिम जिखिनि गोनो गोथो गोदाव सोराव जाबाय थादों बेफोरबायदि जाहैनाय नङामोन खारन जुदि माबा खारनाव सिंगल लार्जेस्ट हिसाबैबो जुदि बिपिएफआ मेजरिटि प्रुफ खालामनो हायाब्ला सारेन्डार खालामगौमोन बे आलादा खोथा बेनि उनाव चान्सआ थांगौमोन सेकेन्ड लार्जेस्ट ग्रुप एबा इउपिपिएल किन्तु जों बेयाव नुबाय जे थार्ड ग्रुपआसो बिजेपिआसो इनिसिएटिभखौ लानानैहाय बिजेपिआ जाया थार्ड पजिशनावसो दङ सेकेन्डआवबो नङा बिथांमोनासो माने गासै इनिसिएटिभखौ लानानै फिसा बिला गासैबो माने पार्टिफोरनि एफा एनै देरहानाय बेफोरखौ लाजोबनानै बिथांमोना मेजरिटि शो खालामनानै थोंजोङै माने सोरखार दानायनि खाबुखौ लायो एबा गभर्नरनिसिम बिथांमोना थाङो किन्तु बेनि आगोलावनो बिपिएफनिफ्रायबो हरनाय जादोंमोन लाइजामखौ जे जों मेजरिटि मोनदों with 17 seats out of 40 बेवहाय जोंखौ सोरखार दानो थाखाय मेजरिटि प्रुफ खालामनो स्कप होनांगौ किन्तु बे लाइजामनि खुनु रिप्लाइ फैयाखै रेसपन्ड खालामाखै नाथाय गुबुना माने थार्ड फोर्थ थार्ड सेकेन्ड जाय पजिशनाव दंमोन बिथांमोननिखौ नाजावो बेयावनो माने जिथु सुबुंखान्थि दाहारा दङ बेखौहाय कमप्लिटलि डिनाय खालामनायखौ जों नुयो दा सिस्टेमेटिक थांनाय मोनब्ला दिनै जिखिनि कर्टआव थांनाय जादों बहाबा एमसिएलएफोरखौ दोनखोमानाय लाबथिंनाय हरै हरै माने बहाबा हटेलाव दोनखोमानाय बहाबा दरखांना दोननाय बेफोर सिचुवेसना डेफिनेटलि फैनाय नङामोन रावबो माने सिस्टेमेटिक थाङोब्ला रावखौबो बुंनांगौ गैयामोन किन्तु गासै जिनिसा खान्थि बायदि जायैखाय
सिस्टेमेटिक जायैखाय दिनै बे फैदों बे बिटिसिनि गासै रायजो राजानि थाखाय दुखुनांथाव अनफर्चुनेट खारन सोरखार नाजावनायनि उनावबो दिनै गासै एमसिएलएफोर रायजो राजानियाव खाथियाव थांनानै सोरखाराव थानानै जेबायदि खामानि मावनांगौमोन बेखिनिखौ दिनैबो मावनो हायाखै बे थाबथानाय माने जोंनि जौगानायनि थाबथानाय बिटिसिनि रायजो राजानि गासैनिबो जौगानायनि थाबथानाय ओंखाय बिथां बे सिटुएसना फैनो नाङामोन कर्टआव जिथु केस होदों बेयो नेमखान्थि बेरेखा खालामनायनि थाखाय होनाय गासैबो खामानि दोनथ'नांगौ सोरखारा जाथ'वा बेबायदि जेबो माबा होआखै खालि जेराव दङमोन बेयावनो थानो थाखाय कर्टआ अर्डार होदों बेनिफ्राय जाहाथे आवगाया जेराव दंथ'यो दा बेखिनियावनो थाथ'नानै स्थिर अबस्था होनदों अर्थात जेराव दं बेखिनियावनो थाथ'नो थाखाय बिथोन होदों गाबोनसिम दा समावहाय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जानानै दङ आरो बिथाङा अलरेडि समायखिरा लाबाय आरो बिथाङा दासान्दि मावख'आरि खामानिखौ मावगासिनो दङ बहाय जेबो गुबुन गुबुन बाथ्रा गैया प्रमद बर' बिथाङा आथिखालाव बिटिसिनि बिबानखौ प्रमद बर' बिथाङा आथिखालाव बिटिसिनि बिबानखौ रुजुनानै दङ आरो गावनि खामानिखौ गावनि डिउटिखौ गाव मावगासिनो दङ बेजों लोगोसे डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी बिथाङाबो मावगासिनो दङ लोगोसे सानै अलरेडि इएम थिसननाय जादों बिथांमोना गावसोरनि खामानिखौ मावगासिनो डिपार्टमेन्टेल खामानिखौ मावगासिनो दङ दा बेबायदि खुनु गोदाननि बाथ्रा फैया बे जायखिनिखौ एपइन्टमेन्ट होनानै दोनथ'बाय दिनैसिम बेसिम सोलिनो हायो खिन्थु गोदानहै आरो सोफिननाय बा थिसनफिननाय गोदानहैसो आवगायनो होआखै खिन्थु जिखिनिया जानानै दोनथ'यो दासिम बेखिनिया सोलिनो हायो आरो दा समावहाय जुदि हाइकर्टआव केस होनाय जादों हाग्रा महिलारि बिथाङा आरो बे हाइकर्टनि केस होनायनि हेरिंआ जागोन गाबोननि दिनाव 22 डिसेम्बर खालि दा कर्टआ जुदि बाहाल लाखियो प्रमद बर'नि सरकारखौ अब्लाथ' खुनु खोथा गैया बुंनांगौ खोथा गैया नाथाय जुदि कर्टआ जुदि इलिगेल बा बेन खालामोब्ला प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ अब्ला बिपिएफनि रला मा जागोन अब्लाना डेफिनेटलि बे गिबियाव जिथु प्रसेस खालामनांगौमोन बे प्रसेसखौ खालामगोन सोरखारा आइ मिन कर्टआ जों सानो बे कर्टआ मोननै माबा होनो हायो भार्डिक्ट होनो हायो बे जाबाय मोनसेया जाबाय जादों बेखौ आवगायनो होसिनगोन आरो नङाब्ला बे लिगेल नङामोन बेवहाय लिगेलि थांनांगोन स' मेजरिटि मोननाय एबा बांसिन मासि मोननाय हान्जाखौ मेजरिटि प्रुफ खालामनो लिंनो हागौ स' बे मोननैनि मोनसे जाबाय दा बै मोनसे आर्गुमेन्ट फैयो बे जाहैबाय जे बिपिएफनि आखायाव 17 एमसिएलए दङ आरो बिनि गेजेराव सासेया अलरेडि बिजेपिआव जइन खालामबाय रेवला नार्जारिया बिथाङा सा जिद' दं बे सा 17 जों सरकार मोनसे सालायनो हाया जिहेतु 21 नाम्बारा जाहैबाय 21 जाहैबाय मेजिक नाम्बार बे मेजिक नाम्बारखौ मिट खालामनो हाखानाय नङा बिपिएफआ बेराफारसे प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बेन खालामोब्ला अब्ला बे सरकार थानायनि खुनु आसा गैया अब्ला नोंथांमोना फ्रेश इलेक्सन हास्थायगोन ना बेनि गेजेराव माबा मोनसे दाजाबदानखौ खालामनो सानदों बिपिएफआ बेखौ सम सानबाय थालिया गाबोनखौ नेक्स्टआव थांसै दानिया मोनसे खोथा नेक्स्ट कुइसन जाहैबाय जे जिहेतु नोंथाङा बिपिएफनि दैदेनगिरि जुदि बिपिएफआ सरकाराव फैयो हाइकर्टनि भार्डिक्ट मोननानै अब्ला हटेल लिलियाव जे जिएसपि बिजेपिनि 20 सा एमसिएलए मोनखौ थाहोदों जाहोदों आरो मैया शिलंआव बिथांमोनखौ लानानै थांबाय बासजों शिलंआव आरो थांनाय समावबो क'क्राझारावबो समायखिरा लानाय फोरबोआव बासजों लाबोदोंमोन आरो बासजों लांफिनदों दा बिनि थाखाय 50-60 लाख माने रां माने बिल खरसा जानो थांगासिनो दं बिटिसि सरकारनिफ्राय दा बेखौ बिपिएफआ मानिहैगोन ना मानिहैया बे जुदि बिपिएफआ हाइकर्टनि राय मोननानै सरकाराव फैयोब्ला बे खरसाखौ बानगोन ना बाना बेखौ इसां गोलाव सानग्रोथ'वाब्ला मोजां नामा आंनि बायदिब्ला सिगाङा जाबाय जोंनि जिखिनि खामानि थाबथानानै दङ इलिगेलि सरकार दानायनि थाखाय बा बांद्राय हाखादरा खालामनानै दा जिखिनि अबस्था फैबाय बे सिटुएसननिफ्राय बारग'नानै गासै थाबथानाय सिटुएसना
माबा जानांगौ फ्ल' जानांगौ आंनि मथेब्ला आरो लिगेलि जानांगौ अब्ला देरहानाय जेननायाथ' थाखायो आरो ओरैनो नायोब्लाथ' बिपिएफआ सोरखार दायाखैब्लाबो जों देरहानानै दंखायो खारन आउट अफ 47 सिट्स मोनदोंमोन उनाव सासेखौ बायनानै लांबाय बे आलादा खोथा थेवब्लाबो 16आनो मेजरिटि स' दिनै जायफ्रा सोरखार दादों बिसोरो हारिनानै दानाय बादि सिंगल लार्जेस्ट नाम्बार बे मोनथाम ग्रुपनियाव मोनसेबो मोनाखै इनफेक्ट मोनब्रै होनजागोन ओमफ्राय स' जों सोरखार दानो हायाखैब्लाबो जों देरहानानै दङ आरो जायफ्रा सोरखार दादों बिथांमोनहा जेननानै सोरखार दादों बेवहाय दा खोथाया जाबाय ओरै खालामबा हरै खालाम सोरखारखौ दाबाय खिन्थु मानो दिनै सालायनो हायाखै मानो दिनै बायदिसिना सोंलु फैदों कारण दिनै जुदि जोंनि सोंलुआ कारेक्ट नङामोनब्ला दिनै केसखौहाय कर्टआ नाजावनाय नङामोन ओमफ्राय दिनै केसखौ कर्टआ नाजावदों कारण बे सोंलुआ थिग सोंलु जे दिनै लिगेलि जायाखै बेखाय बिनि सायावहाय दिनैथ' आरो जों बेखौबो नुबावो आरोखि जे कर्ट कासारिफ्राबो दिनै गभर्नमेन्टनि कन्ट्रलनि आन्दाराव थाबावो बेखौबो जों नुयो जेखि जाया थेवब्लाबो जों आसा खालामो बर' रायजो राजाया गाबोननि उनाव थाबैनो मोनसे खारथाय मोनगोन जों बेखौसो हास्थायो खिन्थु इयुनफोराव जाहाथे बेबायदि जाया खारन सोमोनांथाव जोंनि बेयाव रायजो राजाया नुफेराखै खोनाफेराखै जे बिसायख'थिनि उनाव जायफ्रा देरहायो बिसोरो रायजोजों थानो मोना जुदिव दा ओरैनो बुंबाय थादों जे 5 बोसोर थानांगोन रायजो राजाजों समस्थियाव बेवहाय एसे बेरायनानै लादों मा लादों बेफोरथ' जाफेरा बिनि थाखाय दिनै क'क्राझाराव नङा गुवाहाटियाव दोननो गोनां जादों शिलंआव लांनो गोनां जादों मानो जादों मानो बे सिटुवेसना फैदों डेफिनेटलि देयर इज सामथिं रं माबा मोनसे बिदि नङाब्ला बिसोरो इजिलि थानो हानांगौमोन बे खोथाया ओमफ्राय जोंहा हिसाबफ्रा बिराद थाखि थुखि 21 पार्टिया जोंहा पार्टिया खम देरहानाया खम बेवहाय हिसाबा ओरै नङा ओरै थांखायो बेखौनो बिथांमोना इलिगेलिब्लाबो ट्राइ खालामबाय आरो माने खम साननि समावनो रावनोबो खाबु होआलासिनो प्रि प्लान बादियै माने रिजाल्ट होस्लाबनायनि सिगाङावनो माने कमप्लिट रिजाल्टआनो ओंखाराखैमोन बिनि सिगाङावनो गुवाहाटियाव लानानै फैनानै हरनि 2-3सिम सावरायनानै डिसाइड खालामदों नायनो थाङोब्ला बेफोर गासैबो माने बाय फर्स खालामनाय नुदों जे बे अखानायै रिजाल्ट ओंखारनायनि उनाव सिंगल लार्जेस्ट ग्रुपआ होदोंमोनबो अखानायैनो आं साननै गोग्लैदों रबिबार ना आर्गुमेन्टआ ओरै जाहैदों जे नोंथांमोना आर्गुमेन्टआ ओरै जाहैदों जे बिपिएफ दोलोआ हर्स ट्रेडिं खालामनो हागौ एबा बायनो हागौ बिजेपिनि एबा इउपिपिएलनि एमपिएलएखौ हिसाबा थाखि थुखि हय बेखिनि मानसिया ओरै फैनांगोन सोरबा नङाब्ला ओरै थांनांगोन नङाब्ला बायनाय फाननायाबोथ' मोनसे आयेन भाबै दाय गोनां बायनाय फाननायनिथ' प्रश्न फैनाङा खिन्थु अपेनलि दोननो हानांगौ सावरायनानै सोर थानो गोसो साप'ज जोंहा अपसन दङ खारन बिपिएफआ लार्जेस्ट सिंगल नाम्बार दङ थ' बेबादियावहाय सोरबा इउपिपिएल आव थानायाबो जों बिजेपिजों दाया बा माबाखौहाय जिएसपि खौ लाया जोङो बर'नो दानो होननानै सोरबायाथ' फैनो थाखाय थांखि लानो राइट दङ खिन्थु दिनै बे राइटखौबो होनाय जायाखै बास जे बिपिएफनियाबो साननो हागौ जे जों जिरायनानै बर'जों बर' सावरायलायनोसै ओरै खालामनोसै दा नोंथांमोनहा मोनसे खालामनो हायोमोन जे माबा थाया पार्मानेन्ट स्ट्रुबो थाया पार्मानेन्ट लोगोबो थाया एडजास्टमेन्टनि खोथा ग्रेटार इन्टारेस्टनि खोथासो बारा थायो बिटिसिनि पलिटिक्सआवहाय दैमारि मोनसे कुइसन बे रायजो राजानि कुइसन बियो जे रायजो राजाया लुबैदोंमोन बिपिएफजों इउपिपिएल नाथाय नोंथांमोनाबोथ' बे खाबुखौ लानो हायोमोन बे बाथ्राखौनोथ' आं एसे सम बुंबाय जे दिनै थांखि लानो थाखाय सोरबा इउपिपिएल हिसाबै बा बिपिएफ हिसाबै जुदि माबा मोनसे पार्टियाव दङब्लाबो मानसि हिसाबै सोरबाया बेखौ साननो थाखाय राइट्स दङमोन सोरबाया हयथ' सानगौमोन जुदि दिनै हटेलाव सोनानै दोनामोनब्ला बहाबा लाबथिंबाय थायामोनब्ला हयथ' जोङो बिजेपिजों थास्लायस्लाय जिएसपिजों माने दास्लायस्लाय जों बर'जों बर' दानि होननानै खारन सानैसोआ जुदि बेबायदि उदाङै डिसिसन लानायमोनब्लानो रायजो राजानि साननायल' नङा बेयो एज ए होल खारन आं बुंदों बेखौ जे बिटिसिआव जि पलिटिक्स बेयो दाबो थियेटारनि थाखाय साननायनिसो सममोन आरो खिन्थु दाथ' जों बेखौ नुवाखै सोरहाबा थागोन सोरहाबा थाया बयहाबो इग'आ थायो
आच्छा बेखौ गैया होनना बुङो खिन्थु बेनि गेजेरावबो जुदि दिनै फ्रियै दोननायमोनब्ला आगे पिछे जि जायो गोदोनि इलेक्सनफ्राव इलेक्सन जोबनानै जुदि न' बयबो थानो मोननायमोनब्ला रायजो राजानि बाथ्राखौ खोनागौमोन गोबां रायजोआ बिथांमोनजों डाइरेक्ट सावरायगौमोन सावरायनानै हयथ' रायजो राजायानो मोनसे रुल लानो हागौमोन जे जों लुबैयो दा बे लुबैनाय मेसेजआ बे जोबजानायफोरनियाव बेसेबां थांदों प्लास थोंजोङै रावबो दिनै रायज्लायनो मोननाय जिरायनानैहाय रायजोनि डिसिसनखौ सोरबा इलेक्टेड मेम्बारनि सिगाङाव बुंनो हानाय दिनै अबस्था गैया आच्छा दैमारि जोङो नोंथांजों आरो सावरायबावगोन दान्दिसे उनावहाय जों दा फैनि दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन सावरायथुननि हाबाफारि आरो सावरायनो लाबाय थादों बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्ड सरकारा आथिखालाव दिन्दानानै दङ जों बेखौ बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डनि हाबा हुखाखौ स्थगित खालामनो थाखाय दोनथ'नो थाखाय राय होदों गुवाहाटी हाइकर्टआ जों दान्दिसे ब्रेक लादों Season 1 बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदों Miss Bijita Brahmo. Music please. बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्ड खुंथाया आथिखालाव दिन्दानानै दङ बेनि सायाव गावबा गावनि मोनदांथि रायजो राजाया बाहागो लाफानो हागोन 8135980590 जानबुं नाम्बारनि गेजेरजों बुंफिनदों 8135980590 जानबुं नाम्बार दा जों फैनि बिमल बसुमतारी नोंथांनि सेराव जे नोंथाङा नुगासिनो दङ नोंथाङा बिटिसि बिसायख'थिनि काउन्टिंनि सानसे आगुआव बे स्टुडिअ'आवनो लाइभआव फैदोंमोन आरो सावरायदोंमोन जे बड'लेण्डआ माबायदि सरकार मोननो थांगासिनो दङ आरो माबायदि सरकार जानो हागौ सरकारा नोंथाङा बै समाव साननाय बायदि जायाखिसै मानो होनना बुङोब्ला नोंथाङा बै समाव बुंदोंमोन जे हाग्रामा मुलुगनि दिनै सरकारनो फैनायनि आसाया बांसिन खिन्थु जायाखिसै मेजिक नाम्बार 21 खौ लानानै गेलेनाय जादों हरनि 1:30 बाजियावसो जोबहैदों काउन्टिं हाबाफारिया 12 डिसेम्बर खालि आरो बिनि उनावहाय बयनिबो गोसोआव उसपिस जाबाय गोथो थासारि 27टा माने मेजिक नाम्बारखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ बेनो जिएसपिआबो लोगो जाबावबाय मोननै जेनै बिथांमोना आवथायनो हाबाय माने एमसिएलएनि देरहासारनाय दा बिथांमोना लोगो लोगोनो हर गेजेर बुब्लियावनो अखानायसि बुब्लियावनो गुवाहाटि सहैजोबदों हटेल लिलियाव थाहैबाय हटेल लिलियाव गासैबो डिजाइनखौ खालामबाय आरो बिटिसि
खुंथायनि थाखाय बिथांमोना 15 डिसेम्बर खालि क'क्राझाराव समायखिरा लाबाय नाथाय बिनि उनावबो दा दिन्दांनानै दङ बिटिसि सरकारनि हालत मानो बुङोब्ला गुवाहाटी हाइकर्टआव रिट पिटिसन दाखिल खालामबाय हाग्रामा महिलारिया जे बांसिन बिजाथि देरहानो हानाय बिपिएफखौ फार्स्ट प्रेफारेन्स होनांगौ नाथाय होनाय जादिया दा नोंथांनि बानबुंथि माने गिबियावनो मोनसे खोथा दाख्लैसो माबा जानानै थांबाय मा होनो टिवा परिषदआव इलेक्सन जाबाय बेबो रिजाल्ट होबाय दा बुंबाय रिजाल्ट होनो 1:30 समय नांदों मेजिकनि बाथ्रा बुंदोंथ' मेजिक माने आं जादुखौनो बुंबाय थ' टिवा काउन्सिलनि रिजाल्ट होनो थाखाय रिजाल्टआ 36टा समस्ति बिसोरो 4टानि आगोलावनो फोजोबदों बिटिडिनि समाव मानो हरनि 1:30 थांखो बेवहाय माबा मोनसे बाथ्रा दं नामा सिङाव जोंहा सन्देह जायो मानो आंखौ 1:30 बेवहाय बोरै 4टायाव हाखो ना बे जाहैबाय टिवा काउन्सिलाथ' फिसा बिटिसिआ जाहैबाय मोनब्रै जिल्ला आरो जों एसेम्ब्लियावबो नुदोंथ' 1:30 थाङा एसेम्ब्लिनिख्रुइ देरसिन नामा बिटिडिआ मा होनसार बेलट पेपार जानो हागौ बेलट पेपार बिनि आगोलावथ' बेलट पेपार जादों बेथ' फार्स्ट नङा आसामाव इन्डियायाव बेलट पेपारनि इलेक्सनावथ' बेथ' फार्स्ट नङा आरो रेगिं फेगिं माबायाव सिङाव जाबाय थानाय जों बिनि आगोलावबो बेबादि सल'बाथाफोरखौ खोनादों गतिके बेवहायबो जे माबा मोनसे सल'बाथा हाबनानै थायाखै बिनि मा पार्टिकुलार जेखि जादोला दा गभर्नमेन्टआ ओरैबादि दा जेनेबा जोंनि फेडारेल कान्ट्रि इन्डियायाव जे नाना रोखोम जाथि उपजातिनि मानसिफोर दङ दा जोंनो जिथु काउन्सिल होदों ट्राइबेलफोरनो जिथु काउन्सिल होदों थारमाने जोंखौ सासन खालामनानै सेल्फ डिफेन्स जानानै जों दावगानांगौ थ' बे हिसाबै जोंनो काउन्सिलखौ होदों बे हिसाबै जायनि थाखाय बेफोर काउन्सिलाव रिजनेल पार्टिनि इम्पर्टेन्सआ बारा होमबा बेवहाय माने नेशनेल पार्टिया माने इन्टारेक्ट खालामदों खारन जुदि दानि माबाया बुङोबा हिमन्त बिश्व जुदि बुङोब्ला बिश्व शर्मा जुदि बुङोब्ला जे नेशनेल पार्टी सासन खालामबा रन्जित दासआ बुंनाय बादि जे साबसिनै डेभेलप जागोन बाथ्राया जुदि सैथोब्ला 52नि कार्बि आंलं काउन्सिला बे समनि नेशनेल पार्टियानो कंग्रेसआनो सासन खालामदोंमोन गेजेरावसो जयन्त रुंदि फैदों दिनैबो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट काउन्सिला रुल बाय बिजेपि डिमा हासावबो बिजेपि मानो उन्नति जायाखै टिवाखौ आं बाद होबाय मैयासो फैदों खिन्थु बेवहायथ' रुलिं पार्टियानो नेशनेल पार्टियानोथ' बेवहाय रुल खालामनानै दंना बेनिफ्राय फारसेथिं थ' जों जुदि सानोब्ला जे नेशनेल पार्टिया फैबा बांसिन डेभेलप जागोन होमबा दा बाजेटनि खेथ्रआव बिटिडिआव 1200 कौटियाव 500 कौटि हरदों कार्बि आंलंआव 1000 कौटियाव बेसे हरदों 400 कौटि हरदों प्लास आरो 400 प्लास बेनिफ्राय बेवहाय डिमा हासाव होदों 370 कौटि 800 कौटि हरदों बिसोरनि बाजेटआ मानो फुरा बाजेटखौ होआखै जायनि थाखाय बिसोरो रावबो खामानिखौनो डेभेलपिं खामानिखौनो मावनो हायाखै ना बिटिडि हादों ना कार्बि आंलं हादों ना बले डिमा हासाव हादों जेनेबा नैहाय बिपिएफआबोथ' बे समाव एलायन्स गभर्नमेन्टमोन बिजेपिनि हेलाबो मानो गभर्नमेन्टआ फेभार खालामाखै बे प्रमद बर' सरकार जानायाव नोंथाङा मा आपत्ति दं प्रमद बर' सरकार दानायाव आपत्तिनि बाथ्रा फैया खारन जों लुबैयो जे नेशनेल पार्टिजों बारा लेब्बा होआ होला जोंनि मानसिया जोंखौनो सासन खालामनांगौ जों बेखौ लुबैयो जोंनि रिजनेल पार्टिया जोंखौ सासन खालामनांगौ जों बेखौ लुबैयो दा हाग्रामा राजा जागोन ना प्रमद बर' राजा जागोन बेफोर जाबाय मोनसे मा होनो बिदिखौ रियेलिस्टिक खोथा आरोखि राजकीय मोनसे खोथा दङ जेरैहाय बुङो जे मोनसे समाव मानै मोसा थाया
स्वाभाबिक बिसोरनि गेजेराव क्लास जागोन पारसि प्रभाब दङ मोनसे कम्बल राजखारि मोनसेयाव सानै जायखि फैया जुदि डेफार जायोबा लेंग्रि जायोब्ला दा not only in Assam माने not only in the BTD but in Assam 50% एमप्लयानो कन्ट्रेक्चुएल रावबो रेगुलार पर्सन नङा दा BTD नि माखासे एमप्लयाबो कन्ट्रेक्चुएलाव दङ प्लास दिनै एप्रिलनिफ्रायनो गभर्नर रुल जानायनिफ्रायनो माने मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानि मोनसेबो जायाखै दा बे जे 50% कन्ट्रेक्चुएल एमप्लयि दङ बेबायदि सोलिबाय थायोबा जिहेतु बेखौ कन्टिजेन्सि बाजेटनिफ्रायसो होनाय जादोंमोन बेफोर जुदि बन्द जायोब्ला बे मानसिफ्राथ' सेलारिनिफ्राय डेप्राइभ जागोन दिनै जेरै पेपार मिलनिफ्रा 6 मास 7 मास बेथन मोनैनि फिसाखौ स्कुलाव एडमिसन होनो हायैनि कलेजाव एडमिसन होनो सुइसाइड खालामदों दा जोंनि एमप्लयिफोराबो बे स्टेजाव फैयाथ' फारसेथिं जोंनि माबाया इकनमिकेल स्टेटासा जे ग्रासरुट लेभेलनि मानसिफोरनाव रांखान्थि सौफैयाखै जायनि फलाव साधारन मानसिनि बिनि फलाव मा जागोन देशआव दावराव दावसिया बारा जागोन सिखाव दाखेदा बारा जागोन बिनि फलाव मा जागोन जों असान्तियाव थानांगोन नोंथांमोना जे बिजेपिजों एलायन्स जानायखौ नोंथाङा साबधानै मोनाखै मा दरखार दं जों सेल्फ डिफेन्स जानो हाया नामा साउथ इन्डियानि मानसिफ्रा जुदि जोंनि मानसिफ्रा सानो बेफार फालांगिया मारवाड़ीनि आखाव साउथ इन्डियाव थांनानै आं नुदों मारवाड़ीनि बंसं गैया होनबा जों मालाय नेसनेल पार्टि नङाब्ला जोंनि आथिङाव जों गसंनो हाया नामा आच्छा बे गोहोआ जोंहा गैया नामा जों नोंथांनि सेराव फैगोन जों फैनि गौतम मोसाहारिनि खाथियाव जे दा समाव बयबो रायजो राजाया बुंबाय थादोंमोन बा बुंगासिनो दङ जे बा बिमल बसुमतारी बिथाङा बुंबाय जे BPF आरो UPPL ज' जानानैनो सरकार दायोमोनब्ला बियो बर'नि जागौमोन आरो रायजो राजाया बुंबाय थादों जे थैजों दुगैनानै मोननाय BTC बड'लेण्ड बेखौ रानथाय सिखाय खालामनानै जानो थांगासिनो दङ गुबुन हारियारि पलिटिक्सनि दहाय लानानै नोंथां मा बुङो गिबिथारावनो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि जानानै इंखंनि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिदों आरो नोंथांसिमबो खुलुमबाय बुंनांगौ बाथ्राया बेनो UPPL आरो दा BPF नि बेलाखौ होनोबा आं मोनसे जिनिसखौ आदा बिमला बुंनायखौ मोजां मोनदों बे जाहैबाय गावखुंथाय गावखुंथाय भार्सेस प्रक्सि गभर्नमेन्ट दा आं बे जिनिसखौ होननो लुबैदों आरो गावखुंथायानो जोंनि सिमां बर' हारिनि सिमां गावखुंथायखौ लानानैनो जोङो बेबायदि 50 बोसोरनिबो बारा जोङो दावहा नांबोबाय जेरै बे गावखुंथायखौ मोनबायबोमोन BEC महरै BTC महरै आरो नै दिनैनि बेलायावहाय डेभेलपमेन्टखौ जोङो सानबाय थादों एक्चुअली डेभेलपमेन्टआ दिनैनि बे टेक्न'लजिकेल एज टुडे इज ए निउ एज अफ टेक्न'लजि माने असम्भब बुस्थुफोरा सम्भब जायो दा नोङो डेभेलपमेन्ट थाखा बांसिन फान्ड बांसिन होननानै नोङो गावखुंनाय होननाय जाय सोदोबखौ लानानै जोङो गिलौ बालौ अख्रां गावसा जासे हज्रिबोदों जै बर' हारिनि जै नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 हाबे बहा थांखो डोन्ट चेन्ज साडेनलि मानो हथात सोलायनो नागिरदों आं बे खोथाखौ बुंनो लुबैदों दिनैनि BJP खौ नै BJP सोरबा BJP हाबफैनायाव सोरबाया बेथार गभर्नमेन्ट दानायाव आंहा जेबो प्रब्लेम गैया प्रमद बर' बिथाङा देरहानानै गभर्नमेन्ट दाथों आइ कंग्रेचुलेट हिम बिथांजों लोगोसे जोंबो ज' दावहा नांनाय मानसि ज' बोसोरनै जोङो कर्ट कासारि गादों बङाइगावआवहाय मेक्सिमाम कर्टखौ आं गानांदों आदा गबिन्द चन्द्र बसुमतारी जानानै सार प्रमद बर'नि जानानै जों ज' आन्दोलनकारि दा बिथांखौ बेखौसो बुंनो लुबैदों जे नोंथाङा जे गावखुंथायखौ लानानै गिलु बालु हज्रिबोदों हथात माने डेभेलपमेन्टखौ दहाय लानानै सोरनिबा प्रक्सि गभर्नमेन्टनि सायाव सोनारनो नागिरदों माबा फाना बारा फैयो होननानै अबसे अके गर्जन मुसाहारि नोंथां जेब्ला BPF बा BJP जों एलायन्स जानानै सरकार खुंदोंमोन नों मानो जेबो बुङाखै जों दिनै UPPL आ BJP जों एलायन्स जानानै सरकार खुंनो नागिरदों नोंहा मानि फाजानाय बाथ्राया दा बाहाय फैयाखै कन्टेक्स्ट टाइम आरो जुगफ्रा सोलायो दा बे हिसाबै आं बेखौसो बुंनो लुबैदों आरो दिनैनि दिनाव नैबे गावखुंथायखौनो दहाय लानानै एक्चुअलि BJP आ मोनसे रोखोमनि थ्रेटेनिं टु दि डेम'क्रेसि इन टुडेस टाइम
दिनैनि भारतनि डेम'क्रेसियाव बिजेपिया बिराद गिदिरथार गिलु बालु मोनसे थ्रिट जानानै दङ नोङो नाय कर्नाटकआव मा जाया हर्स ट्रेडिं वी हेभ नेभार हार्ड मा बुस्थु बेलाय गरायखौ लागाम होननानै बोनाय राहुल गान्धीया गावनि कंग्रेसनि एमएलए फोरखौ बासाव लानानै ओरैबायदि मबाइल थबाइल सेजोबनानै थोबाथाव हटेलफ्राव दोनहैनायखौ जों नुदों बेबो बिजेपिनि थाखायनो दिनै बे एखे जिनिसानो जादों गावसोरो मालायखौ हस्टेट खालामनानै दिनै हाग्रामाखौ बिथांखौ गिबाय दा मा गिदिर बर' दृश्य बियो हटेल लेलेनो मैया आई थिंक इट इज ए काइन्ड अफ एल'फिं सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायनानै बिमा बिफानि बिरुद्ध दालाय दोनखारलाङा होमबा गाबोन दिनै माबा हटेल लिलियाव गाबोन शिलंआव बे दोनखारबाय थानायसो जाहैबाय फारसेथिं दहाय आदाया मोनसे जिनिसखौ टाच खालामदों दे भटार्स राइट जोङो भट होदों ओरैनोबाबो नोङो 6 मास 7 मास जोंहा इलेक्सना पेन्डिं जाखाबाय जायनि थाखाय एक्सन कमिटिनि आंनि फार्स्ट सिगनेटरि माबा पिएल होनाया जे इलेक्सना जानांगौ होननानै इलेक्सनखौ जोङो मोननो हाबाय इलेक्सना जालांबाय बारलांबाय काउन्टिंआबो जोब्बाय सिंगल लार्जेस्ट मेजरिटि हिसाबै बिपिएफआ मोनबाय फार्स्ट प्रेफारेन्स शुड हेभ बीन गिवन टु द बिपिएफ नाथाय बेनोथ' गाज्रिया दिनैहाय बे सोरबाया गभर्नमेन्ट दानो इनिशियेट खालामनो नागार बिजेपिया थार्ड सिंगल लार्जेस्ट पार्टियासो इउपिपिखौ लानानै सोरखौबा एखे थाखा फैसाजों बायग्लुंलाबायनानै गभर्नमेन्ट दानो नागिरनाया दिनै मा जाखो रायजो राजाया बन्सथ' डेभेलपनिफ्राय बन्सथ' जाहैबाय जोङो 6 मास 7 मास आरो बेबायदि पेन्डिं जानानै थाबावोबा मा जागोन दा बेवहाय गिनांगौआ बेनो रिट पेटिशनखौ नर्मेलि हाइकर्टफ्रावहाय लास्ट मोमेन्ट जेब्ला टाइम एसे थायो 5 मिनिट गाहाम 5 मिनिट गाहामाव नोंनि प्रेजेन्टेशनखौ होनो रोंबा रोङाबा बे पेन्डिं जाबाय थाबाय मसनासो फोरमायगोन नेक्स्ट डेटआ मा जागोन अब्ला आरोबाव पेन्डिं जाबावनोसै नामा गभर्नमेन्टखौ रायजो राजाया मोनला नामा बिटिसिखौ गाव खुंथाय मोननो थाखायसो बर' रायजो राजाफ्रा भट होदों बिटिसि बासिफ्रा भट होदोंमोन मा जाखो बियो बेखौ देहाव नांला नामा प्रमद बिथाङा दा दहाय आदा बिमल बसुमतारी बिथां आगुनि नर्थ इस्ट डिभिजन LICI नि बिथाङा बुंनाय बायदि एक्चुअलि जोङो ज' मिलायनायसो साबसिन दिनै बिजेपिनि मोनसे सल'आ नोंथां नैबे ओरैबायदि दाखालि जोंहा दुर्गादास बर'आ गेलदेबखै मन'बाय खरिब होनदों बेयो बे ना गिदिरा ना फिसाखौ मन'नाय बायदि नोंथांमोना निस्सय मिथिदोंदां रायजो राजाफ्रा खोनासं गोसो होनानै आफ्रिकायाव मोनसे जादों सासे सिख्लाया जिबौ उद फिनानै उन्दैनिफ्रायनो बे ज' देरदों जिबौजोंनो उन्दुदों जिबौ उदाबो बेजों उन्दुदों फानफबलायो गेलेलायो ओमफ्राय दानिया मोनसे समाव जिबौ उदाबो गेदेर जाबाय सिख्लायाबो देरबाय लोगोआ बायाखै दाना जिबौआ सानसेखालि मा खालामबाय मोनसे समाव 7 दिन 8 दिन ओंखाम जायाखैनो बे जिबौ उदा बेदर ना जायाखै गथ'आ दुखु मोनबाय मानो जादिया डाक्टारनाव थांबाय सोंहैबाय कनसाल्ट खालामहैबाय जे मा जिनिस अब्ला डाक्टारा सोंबाय मा जिबौआ नोंजों उन्दुयो नामा औ जों ज' सानैजों उन्दुयो बै समाव जिबौआ नोंखौ सुबाय थादों नोङो बेसेबां देरखो बेसेबां लावखो दिनै बे 7 दिन ओंखाम जायैनि खार'ना उदैखौ खालि खालामगासिनो दङ खायदा मोनोब्ला नोंखौ दिनै गाबोननि गेजेरावनो बे जिबौ उदा मन'सिगोन थिग बेबायदिनो बिजेपिया जेरेखम थिबा दहाय आदाया होननाय बायदि बेखौ मन'ग्लाबबाय दिमा हासावखौ मन'ग्लाबबाय कार्बि आंलंखौ मन'ग्लाबबाय बाय खुनु रिजनेल आइडेन्टिटियानो गैला गाबोन समफोर बर'फ्राबो बेनो जाखागोन होमबा बेखौ मिथिखा उसिखा मैया दाखालिनि गावजों गाव रायलायनायखौ नोङो दोनथ'नानै ज' मिलायनानै जुदि एखे दारुनथाम मोनसे बर' गभर्नमेन्ट दायोब्ला बेसे मोजां जागोन रायजो राजाफ्राथ' बेखौसो लुबैदों एबसुनि गोबां रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों इउपिपिएलनि गोबां रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों बिपिएफ बेखौ लुबैदों आरो हाग्रामायाथ' अफारखौनो होखाबाय बिथाङा बेनिख्रुइ गेदेरसिन अफार नांगौ जायोबा सिबखौनो आगारगोन बेथ' बिराद गिदिर गावनि मुखुदखौहाय सोरनोबा गथायनाय बेनिख्रुइ देरसिन लेजेन्डारि अफार हारिनि थाखाय मा दंबावो I appreciate him, I salute him. दा नै बिजेपिनि खोथाखौ बुंदों दहाय जे बिजेपिजों गभर्नमेन्ट खुंबा माबोरै दं आसा बिजेपिया बेसे मोजां बिजेपिया जुदि मोजांबा ओरैनो मोनसे बाथ्रा जाबाय मा गथै वर्ल्डआव फिसा फिसौ कमिउनिटिफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मोनसे स्ट्रागल सोलिनानै दं बर'आबो मोनसे कमिउनिटि बर'आ मानो थैनांगौ प्लास बे बिजेपिया जुदि मोजांब्ला भारतनि बिथोराव सबसे गोरोंसिन इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा दिल्लीयाव थायो दिल्लीनि मानसिफ्रा दिनैसो माने बिजेपि गभर्नमेन्टखौ माने हिसाब खालामाखै माने केजुरेलखौ लाबोदों आप गभर्नमेन्टखौ मानो लाबोदों बिजेपिया जुदि एथ' मोजांब्ला बिथांमोना बुजिदों जोंनि मानसिया मानो बुजिनो हायाखै दा बाथ्रा जाहैबाय बे बिपिएफ बिजेपि एलायन्समोन दा बिजेपिया बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलजों लोगो जादों थारमाने बिजेपिया पावाराव थानांगौ हाग्रामा महिलाया बुंबाय थायो जे जोङो मालाबाबो अपोजिसनखौ सैज्य हाया जों बेखायनो सुबिदा बादि
BPF आरो सुबिदा दलखायनो जोङो जाय देरहायो जों बे एलायन्स जानानै सरकाराव थायो नाथाय बे बाराव उल्था जाबाय BJPआ गावसोरनि माबाखौ हाथिर खालामनो हाबाय जे जाय पार्टिजों सरकार खालामनो हायो जों बिसोरखौ लानानै सरकारखौ दागोन दाने जेब्लायबो राजा जानानै थागोन BJPआ नाथाय बिथांमोना मोनसे सिकिउरिटि खालामदों हाग्रामाया बे खोथाखौ बुंनायनि खारना मोनसे ग्राउन्ड दंमोन बे जाबाय मा बिथाङा मोनसे एक्सपिरियेन्स जादोंमोन जे रुलिं पार्टिजों एलायन्स थायाबा बाजेट मोननायाव डिस्टार्ब होयो दाबो जेरैहाय खिन्थु दा थानानैबो डिस्टार्ब होदों He should learn from this. He should learn. He should learn. Whoever he is. सोलोंनो गोनां बिथाङाबो आं बेखौसो नुदों मोनसे जिनिसखौ बुंबावनो लुबैदों नोंथां जे पार्टि नागारनानै गुबुनाव हाबनाय जेनेबा BPFनि बेलाखौनो बुंनां दा जोंहा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गिलु बालु रायजो राजाया बिथांनि जानानै एखेबारे बे 7 मास 8 मास गांनाय उखैनायखौ दोनथ'नानै बिथांनि जानानै केम्पेइन खालामदों BPFनि नमेनक्लेचाराव दिनै बिथाङा जै सुबिदा मोननाय लोगो लोगो प्रमोसन जानाय बायदि मोनखो नामा BJPआव हाबनो मोननानै लेंहर जानानै थाखायाबा बेसेबां होगो खोनादों 10 कौटि नंगौना नङा जेखियानो जाया मानो जेखियानो जाया मानो बाथ्राया इन्टारेस्टिं आं जोंनि रायजो राजाफोरखौहाय जोंनि नेताफोरखौ आं बुंनो लुबैनाया बेसो जोङो जोंनि इयुननि थाखाय आदर्श जानांगोन थाखा फैसाया देरसिन नङा दा हाग्रामा बिथाङा जोंनो सुबिदा बायदि होननायखौबो आङो एक्सेप्ट खालामा दिस इज रं नोङो बर' हारिनि दैदेनगिरि बर'नि नोङो बिराद गिदिर मोनसे नेता हिसाबै बिथाङा दिनै सिकिउरिटि मोननाय खालि नोङो पावार जों ओरै थाबा मोजां जागोन ओरै थाबा मोजां जागोन बेबो रं फार्स्ट अफ अल साफ्रोमबो बर' जायफ्रा बिएलटि जानानै दावहा नांनानै दिनै बिटिसिखौ सोरजिदों जायफ्रा दिनै एबसु बायदिसिना जानानै बिटिआरखौ सोरजिदों बिथांमोना सिगां हारिनि बाथ्राया फैग्रोनांगौ बिनिफ्रायसो डेभेलपमेन्ट बायदि डेभेलपमेन्टखौथ' नों राजा जानाय लोगो लोगो नोंनि आखाइजों नोंनो बानायगासिनो दङ जों नुदों हाग्रामा बिथाङा एखमबा स्किमाव गैयाबाबो गावनि फैसाखौनो बाहायनानै लामा दालां खोदों बेखौबो जों खोनाबोदों दा बेखौ हायोबा बिथाङा मानो इसेबां गलाम जानांगौ जाखो दारुनथा BPFआ जेरै दङ बिजों थाबाय था मानो सोरखौ लायनांगौ सोरखौ थानांगौ बे जोंनि थांग्रा बे रेवरेवानि खोथाखौ आं बुंदों आरो मानो इसेबां दाम खम फालाय मानो गोजावलाबायनाय जिगाब बुंथाफोर बायदि जानांगौ फालाय औ नोङो बै समाव गभर्नमेन्ट गैयाब्लाबो बड'लेण्ड मोनैयावबाबो नोंथाङा मानसि महरै थांनानै दं गथ' गथायखौ जाबोदों जोंनि आजै आजौमोना जोंखौ खांनो दिनै मानो हाया मानो इसेबां गलामि मुगै सुगै एटिटिउडखौ मानो दिन्थिदों BJPआ सेन्ट्रेलावबो सरकार सलायगासिनो दं आसामाव सलायगासिनो दं आरो नर्थ इस्टआथ' गासैबो BJP जानानै दंखायो रुलिंआव दङ आरो आसामनि सिङावनो BTC दा बे हिसाबैहाय हाग्रामा महिलाया जिनाखि पन्था माने पलिसिखौ एडप्ट खालामनानै लाबाय थादोंमोन जे जाय सरकार एबा जाय रुलिंआव दङ जों बेजों मिलायनानै संसारखौ जागोन UPPआ दिनैनि दिनावहाय BJPजों लोगो जानानै संसार जानो ओंखारदों मानो बादायनाय फैनांगौ बादायनाय बाथ्रा फैना बादायनायफोर बाथ्रा फैना स्किमखौ बांसिन मोनबोगोनब्ला दा BPFजों एलायन्स थानांगौब्ला कंग्रेसनि समाव जाय मानसिया फाइनान्स मिनिस्टार BJPनि दिनावबो बे सेम मानसियानो फाइनान्स मिनिस्टार सोलायाखैथ' मानसियाथ' सोलायाखै पार्टियासो सोलायदों मानसियाथ' सोलायाखै होमबा बै समाव मा एक्सपिरियेन्समोन दा मा एक्सपिरियेन्स हु नोस जोंथ' जेबो फाराग नुवाखै बिथाङा मा फाराग मोनदों दा आচ্ছা अञ्जलिबो दङ लाइनाव अञ्जलि दैमारि अञ्जलि प्रभा दैमारि आচ্ছা लाइनाव दङ आচ্ছা नोंथाङा खोनाबाय थादों जोंनि सावरायनायखौ जे बहाय मोनसे आर्गुमेन्ट फैदों जे रुलिंजों थानाय BPFआ BJPजों दंमोन आरो आगु समाव कंग्रेसजों दंमोन जाय रुलिं बेजोंनो थाफानानै संसारखौ जागोन दिनैनि समाव UPPआ BPFखौ एलायन्स लानो हायाखै मा खारनाव बेनो जाहैबाय जे BJPजों थायोब्ला BJPनि अनसुंथाइखौ बांसिनै लाबोनो हागोन बड'लेण्डआव दा नोंथांमोना हयथ' एसे कमप्रमाइज खालामनांसिगोन आं स्टुडिय'आव थानाय मानगोनां सुबुं बिथांमोना बेखौ एप्रिसियेट खालामो बेवहाय बे BJPजों एलायन्स जानायनि बाथ्राया मोननै रोखोमनि फैयो बे जाबाय स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव एलायन्स आरो गुबुन मोनसेया जाबाय BTCआव एलायन्स जों नुदों जे BTC एकर्ड जानायनिफ्रायनो BPFआ जुदिअ स्टेटआव सेन्ट्रेलाव कंग्रेसजों दङमोन BPFआ मालाबाबो BTCआवहाय कंग्रेसजों एलायन्स जायाखै बे जिथु सेल्फ गभर्नेन्स आन्डार 6 शेड्युल
बेखौ रेसपेक्ट होनानैनो कंग्रेसआबो बेखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुङाखै अथच कंग्रेसनि दिनावनो बिटिसिनि एकर्ड जानाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेखौ नाजावखायाखै जे स्टेटआव जागोन दा स्टेटआव जोंहा सोरजोंबा एलाइन जाखानो नांगोन कारन वी cannot lead the state but we can lead the BTC खौ जोङो लिड खालामनो हायो दं खिन्थु स्टेटखौ हाया स्टेटआव बिगार नाम्बार बिगार पार्टिफोर दङ बेयाव जों सोरजोंबा थानाय बे आलादा खोथा बेयाव जाबाय जे बिटिआर एकर्डनि उनाव दिनै जि गभर्नमेन्ट जाबाय बे गभर्नमेन्टआ हारसिं नङा आं केम्पेइन समावबो जेरावबो आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे इपिपिएलआ हारसिङै जुदि सोरखार दानो हायोब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया बे जोंनि जागोन कारन बे सेल्फ गभर्नमेन्ट बर'फ्रा गुबुन गुबुन हान्जा संगठननि सिङाव सेक्रिफाइस खालामना जिउ बावबोनानै सोमावसारनानै मोननाय आरो बेखौ सोरखारानो रिकगनिसन होनानै सेल्फ गभर्नेन्स मोनसे होदों गाव खुंनो हानायनि मोनसे मोनथाय होदों गाव खुंथाय बेखौ जों बे संग्राम खालामग्राफ्रा गावनि फिउचारखौ डिसाइड खालामाब्ला दिनै बिजेपिहा मा कन्ट्रिबिउसन दं एज ए पार्टि बिथांमोना नेशनेल पार्टि किन्तु रिगार्डिं बिटिसि अर बिटिआर मा कन्ट्रिबिउसन दं मालाबा बर'नि मोनथायनि थाखाय बिथांमोना एज ए पार्टि आवाज होनाय ना मालाबा बर'नि मोनथायनि थाखाय जिउ होनाय ना मालाबा बर'नि मोनथायनि थाखाय सेक्रिफाइस एसे बा लायनो थै थोबसे बा सोरबा आइजोआनो बिजेपिनि मुङावहाय बर'नि मोनथायनि थाखाय मालाबा जोंहारि खालामजाफेरनाय ना थ' जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेवहाय बिथांमोनजों जों शेयार खालामनांगौनिबो बाथ्रा फैनाङामोन दा माबाया बे एलायन्सआ बे मोननैयावसो बुंनांगौ जायो हयथ' गोबाङा बुंदों जे बिजेपिजोंथ' माबायाबो दङ बिपिएफआबो दङ बेखौलाय मानो बुङा किन्तु बे एलायन्सआ स्टेटआवसो सेन्ट्रेलावसो नैबेखौ बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय बिथांमोनखौ मालाबाबो इनभाइट खालामाखै बिथांमोनजों मालाबाबो बेवहाय कलिसन गभर्नमेन्ट दायाखै थादों सेन्ट्रेलाव स्टेटआव कारन फिनान्सियेलि माबायाहाय इन्डिपेन्डेन्ट नङा माबाया बिटिसिआ बेवहाय सेन्ट्रेलजों स्टेटजों जाय सोरखाराव थायोब्ला फिनान्सखौ मोननो थाखाय इजि जायो थेवब्लाबो जेसेबां हरनांगौ बेखौ हरबावा बिथांमोनजों एलायन्सआव थाब्लाबो जेसेबां मोननांगौ बेखौ मोना सम मथे मोननांगौखौ मोना थ' बेखौ बे बेलायावसो एलायन्स दङ बिपिएफआ किन्तु मालाबाबो बिपिएफनि बे 15 बोसोर बिटिसि खुंथायाव जोङो कंग्रेसजों बिटिसिआव एलायन्स जानानै गभर्नमेन्ट दानाय नुवाखै बेखौ कंग्रेसआबो नाजायाखैमोन बिजेपिआ नाजाबाय बिटिआर एकर्डखौ खालामबाय जोंनो 10 थाखा होनानै 9 थाखाखौनो लांफिननायनि प्लान खालामबाय जोंहा आखायाव थायो दा साननांगौआ जोंहा बेसोमोन देग्लायनि इलेक्सना इनफेक्ट मोननाय मोनैनि नङामोन जे बहाबा लामा हाग्रा दाबो लामा मोनसे जाजोबाखै सोरबा खुन्दुं थफ्ला मोनाखै सोरबा फायखाना गंसे जादों येस बेफोरबो इसु थेवब्लाबो देग्लायनि बिथारावहाय खर' दैखांनानै हारि हिसाबै गावनि राव हारिमुजों जों थांना थाहैनो हागोन ना हाया एसे गिदिर इस्युमोन कारन जों बिजेपिनि जिथु एग्रेसिभनेस जों बेखौ नुयो दिनै बिथांमोना बुंदों बिराद माने खोब थाबै डेभेलप जागोन बिजेपि सोरखाराव फैयोब्ला किन्तु जों नुदों कार्बि आंलंआ बिजेपिनि आन्दाराव दिनै डिमा हासावआ बिजेपिनि आन्दाराव बिथांमोना जोंनो सान हर फन खालामहरो मेसेज हरो जे मेडाम बिजेपिखौ हाबनो होना आमाक खतम करि दिसे बेफोरबायदि बाथ्रा दिनै सान हर लिरहरो आंनियाव गोबां बेबायदि मेसेज दङ जे दु हरनाय नांथार नोंसिनि आखायावनो लाखिनो नाजा बेयावहाय हाग्रामा महिलारि बिथां बा प्रमद बर' बिथां होननानैल' नङा जे जोंखौ बे इन्डिजिनियास थागिबि फिसाफोरखौ बे गावनि मोननाय खुंथायखौ गावनि आखायाव लाजानो लुबैनाय कारन ओजोंहाय जेबो खारथाय होनो हायाखै डेभेलपमेन्टनि जों सान हर बिथांमोननि मानसिजों रायज्लायो जों थाङो बेफोरावहाय थ' बेयावहाय एलायन्सआ जाब्लानो जे माबा मोनसे जागोन बे नङा आरो जानायनि मोननै खोलोब दङ बे खोलोब मोननैखौ आं नोंथांमोननो बुंबाय जे स्टेट लेभेलाव जानाया बे आलादा खोथा बेखौ बेयाव एलायन्स जायोब्ला जोंहा खुंथायखौ गावनि खुंथायखौ खोमानो गोनां जायाखैमोन किन्तु दिनै जुदिअ जोंनि आखायाव दङब्लाबो दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा गोबां समाव बुंनाय जे बिजेपिआ जों दखल खालामगोन आरो बिजेपिआ सालायोब्लाबो बिटिसिनि चिफआबो बर'आनो जागोन इएमआबो जागोन एमसिएलआबो बर'आनो जागोन किन्तु बेयाव डिफारेन्स दङ बर'आ जायोब्लाबो पार्टिया बिजेपि आरो बेयाव सोरबा चिफ बिजेपिनि जिरायोब्लाबो इएम एमसिएलनि जिरायोब्लाबो गासैबो इन्सट्राक्सनसा फैगोन
नागपुरनिफ्राय फैगोन दिल्ली बिजेपि सोरखारनिफ्राय फैगोन दिसपुरनि बिजेपि सोरखारनिफ्राय स' बियो it's not like a self governance okay self governance को रेसपेक्ट होनानै जोंनि साथि सत्तर बोसोर खोलोब समाव जि संग्राम खालामबोनाय बेखौ रेसपेक्ट होनानै जोंनि जि मोनथाय रायजो नङाब्लाबो सेल्फ गभर्नेन्स गाव खुंनो मोननाय मोनसे मोनथाय मोनदों बेखौहाय गाव फुल्लि गावनि आखायाव लाखिनो हायोमोनब्ला बेनिफ्राय साबसिन जेबो गैयामोन दा खिन्थु जोंनि फिउचारा गिनांगौ आरो जों खोमसि नुहुरो रेडि मारि जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेक लानानै जों दान्दिसेनि थाखाय सावरायनो फैफिनगोन जोंहा गोबां सम गैया जों दान्दिसे ब्रेक लाथ'दों ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन सावरायथ'नो हाबाफारियाव दा ब्रेक ला बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदो Miss Bijita Brahmo. Music please. फैफिनदों सावरायबाय दं बड'लेण्ड सोरखारा दिन्दांनानै थानाय हालत आरो बिजेपि इउपिपिएल एलायन्सनि सायाव रायजो राजानि खुद्रिनाय गोबांसेया खुद्रिनाय होदों जे बिपिएफजों इउपिपिएलजों एलायन्स थायोब्ला मोजांमोन जेरावनाखि बड'लेण्डखौ स्क्रेप खालामनांगौ एबा बड'लेण्डनिफ्राय गोबांथार गामि दानख'नांगौ होननानै दाबिनाय गण सुरक्षा पार्टी बेनि दिनै एलायन्सआव फैदों आरो इएमबो मोनबाय बिथांमोननिफ्राय सासेल' देरहाबोदोंमोन आरो बे इएम जाना फैदों दा समावहाय गोबांसाया माने गिनाय फैदों जे बिटिआर एकर्ड जादों 27 जानुवारियाव दा बेनि उनावहाय जिहेतु दा बे माबायाव बिटिसिआव अना बर'आबो बाहागो लादों आरो बिजेपिनिफ्राय जायफोरनाखि दा इएम मोनदों बिसोर गासैबो बर' नङैफोरा माने फैगौ समा मा जानो हाथावगौ गामि दानख'नाय जाथारसिगोन नामा बेबायदि गिनाय फैदों आरो प्रमद बर'आ बा बिटिसि सरकारा माने हिमन्त बिश्व शर्मानि आखाइ मुथियावनो गिदिंबाय थानांगोन नामा मोसाबाय थानांगोन नामा बेखौ गिनाय फैदों नाथाय बे गिनांगौनि बाथ्रा नङा मानो होनना बुङोब्ला दिनैनि समावहाय अना बर' संगठन दानानै बिटिसि स्क्रेप खालामनांगौ होननायाबो जुदि बिटिसिआव हाबफैबायब्ला बे मोजांनिसो बाथ्रा आरो गामि दानख'नांगौ होननायाबो फैनाय नंला बेखौ मिजिं खालामनो हायो मानो होनना बुङोब्ला नबसरनियाबो दिनै साबमिट जाबाय ना आं होनदों जे दिनै जाय गिनांगौ गैलिया गामि दानख'जानो गिदिर फैदोंमोन होनदों जे बर'फोरखौ माने बेथ' सुक्तियावनो दंखायो होननानै गिनाया फैनांला होननानै बे बाथ्रा बोरै फैखो आं बेखौ बुजियाखै ना सुक्तियाव दङ सुक्तियाव थानायनि खोथाया बेलेग दा सोरबा गिदों गियिनि बाथ्राया बेलेग ना आं बुंदों गिनांला मानो होनना बुङोब्ला जे आं मानो गिनांलाय बे जादों जे जायफ्रानाखि बड'लेण्डखौ स्क्रेप खालामनांगौ एबा बड'लेण्डआव जोंहा निरापत्ता गैया होनदों बेनि थाखायनो गिनानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन आन्दलन खालामनानै बड'लेण्डनिफ्राय बायजोआव माखासे माने गामि दानख'नांगौ बुंबाय बड'लेण्डखौ लांनांगौ होनना बुंबाय आसामाव दा बै बिथांमोनानो दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ सालायनो फैबायब्ला दा बै हिसाबैहाय मोजां मोनसे आर्गुमेन्ट जाफैबाय जे गामि दानख'नाया मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथां आब'निसिमबो खुलुमनाय जासिदों माखासे खोथाफोरखौ बिथाङा बुंलांदों जे बिइपि बा स्टेटआव एलायन्स जादों खिन्थु बिटिसिआव नङा बे खोथाखौ आइ एक्सेप्ट एस इट इज दा मोनसे बाथ्राया ओरै आरो नैबे कमप्रमाइसनि खोथायाव फैदों नामा बियो बे मोनसे रोखोमनि कमप्रमाइस आरो पलिटिकेल कमप्रमाइस आरो दा बे जिनिसखौ जोंनि बर'फ्रा सिगां जोंथ' दाबो ग्रासरुट लेभेलावनो दङ आं सानदों आरो ग्रासरुट लेभेलाव दं नालाय जोङो वी केन बि पलिटिशियान बाट वी मास्ट बि बड' नेशनेलिस्ट फार्स्ट अफ अल आरो जोङो बर'खौ सब समाय सिगाङाव लाखिनांगोन दा नोंथाङा होनदों गिनांगौ गैला होननाय बाथ्राया बे हयथ' सेकेन्ड स्ट्रेटेजिबो जानो हागौ सुथुरा जेब्ला लोगो जायो बेखौ 100 बार सान होनदों माबा मोनसे एजेन्डा लानानै फैदों दां बियो बेनिखायनो आं कुइसन खालामदों
मा बेस दं बे खोथायालाय मा बेस दं सुथुरा जेब्ला लोगो जायो 100 बार सान बेजों लोगो खालामनायनि सिगां बिभीषणआ सोरखौ बुङो बे न'आव हाबदों मानो हाबदों बेखौ जों साननाङा नामा बा साननांगौ गैया नामा ना बे समाय लाबाय बे भगबाननि आशीर्बाद लानानै भगवान बेबो आशीर्बाद थाशीर्बाद बेफोरखौ बाद हो बेवहाय डिप्ल'मेसिनि खोथा दङ पलिटिक्सनि खोथा दं डिप्ल'मेसिनि खोथा दङ फिउचारनि प्लेनिंनि खोथा दङ बे आशीर्बाद थाशीर्बाद बेफोर अर्डिनारि आदा आं ओरैबो सानदों अर्डिनारि खोथा बेफोर आब'आबो खोनासंदों केन्डिडेट्सफ्रा एसे साबधान जानाया मोजां नामा either they are candidates of BPF or of UPPL केन्डिडेट्सफ्रा केन्डिडेट हारसिङै जायाखै रायजो राजाया नोंखौ लिडार जानोसो भट खालामनानै हरदों जानला मेनला डिसिजन दा लाथों बिसोरो रायजोनि मावनो जानला मेनला डिसिजन दा लाथों रायजोनि डिसिसनासो बिसिनि डिसिजन जानांगौ बाहाय नोङो लिलि हटेलावनो था बा नोङो शिलंआवनो थाखोमाखै रायजो राजाया बेखौ नागिरदों बेखौ खोनासंदों बिथांमोना नङा होमबा नोंनि डिसिसनाथ' जायाना अबजेक्सन बे जाहैबाय जे रायजो राजाया बे मानसिया मोजांखा होननानै देरहाखौ हरदों मोजां मावदों बे मोजांखौनो मावहैखागोन फोथायना हाउ डु इउ नो मोजां मावनांगोन बिसोरो देरहाखादोंबा दा सिंगल लार्जेस्टआ दङ हा बिसोरखौ ट्राइ खालामगोर रायजोनि मेन्डेटआ बेसोथ' रायजोनि मेन्डेटआ हु एभार काम दा सिंगल लार्जेस्ट पार्टि दे शुड बि कनसिडार फार्स्ट बिनि उनावसो सेकेन्ड एखे दिनाव रियेलिटिखौ एक्सेप्ट खालामनांगोन जों एखे दिनाव आइनाव 13 डिसेम्बर खालि हाग्रामा महिलारिया सा 10नि माने एमसिएलए गावजों दंफायो होननानै बियो सरकार दानो क्लेम खालामदों एखे दिनावनो सा 22 माने एमसिएलए दं होननानै क्लेम खालामबाय प्रमद बर' दैदेननाय हानजाया दा बे रोखोमैनो दा नुबाय जे गभर्नरनि जेनाखि माबा नोजोर बे जाबाय सोर बांसिनै क्लेम खालामखो नुबाय 20नि सा एमसिएलए लानानै क्लेम खालामबाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिया 10नि साल' लानानै क्लेम खालामबाय नोंथां जुदि दिनैनि बे एलायन्स पार्टिनि क्लेम खालामनाया जुदि बेनो मोनब्ला राइट मोनब्ला हाइकर्टआ बिपिएफनि माबाखौथ' एक्सेप्ट खालामनाङामोन ना एप्लिकेसन क्लेमा राइट बेयो कनस्टिटिउसनेल अधिकार बायदिसो ओंखायनो बेखौ एक्सेप्ट खालामनोसो दिनै खोनासंनो नागिरदों ना दिनै आरो मोनसे आरो बुंबावदों जे बिपिएफ जों बिजेपिजों एलायन्सखौ गारदों होननानै खुनु रिटेन गैया थारमाने गाराखै होमब्ला गभर्नमेन्ट दानायनि समाव मानो इउपिपिएलजों थांखो बिजेपिया खारन एलायन्सआ दं बिपिएफजों आरो दा बिटिएडिआव गभर्नमेन्टखौ दानो नागिरदों बिसोरो इउपिपिएलजोंथ' सेन्ट्रेल लेभेल आচ্ছা अनजलि दैमारि मोनसे कुइसन बे जाहैबाय जे नोंथांमोना बिजेपिजों एलायन्सआव दङ स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बिजेपि एलायन्स सरकार एनडिए बे एनडिएआव बाहागो दङ बिपिएफआ आरो नर्थ इस्टनि पलिटिक्सनि थाखाय नेडा दङ नेडायावबो मेम्बारशिप दङ बिपिएफआ नोंथांमोना 13 डिसेम्बर खालि क्लेम खालामबाय जे सा 10नि एमसिएलए जिहेतु जों मोनबाय बे हिसाबै जोंनो सरकार दानो खाबु होनांगौ आरो सप्तासेनि थाखाय माने जोंनो गोहो देखायनो खाबु होनांगौ नाथाय नोंथांमोना बै समाव मानो बे सागु बिजेपिखौ लाफादिया सागु आरो सा 10नि नोंथांमोननियावहाय दंमोन माने 26 एमसिएलए एलायन्स हिसाबै नेडा हिसाबै नोंथांमोना माने क्लेम खालामदिया अब्ला नोंथांमोननो गभर्नरा माने प्लिज खालामनो हागौमोन नङा बे बाथ्रायाथ' बिदि जाया खारन एलायन्सआ आं दहायनो बुंदों एलायन्सआ दङ स्टेटआव सेन्ट्रेलाव नैबेयावहाय बिटिसि इलेक्सनाव एलायन्सआव गेलेखायाखै एलायन्सआव गेलेयाब्ला जों गुबुननिखौ काउन्ट खालामा अब्ला बेखौ माने बेयाव फार्स्ट काउन्टआ जागोन मा जे एज ए सिंगल पार्टि सोर बेसेबां देरहादों कारण जों मिन्थिनायाव फर्मेलि इउपिपिएल आरो बिजेपिआबो एलायन्स गैखायामोन माने भार्बेलि दङमोन जों मिन्थियो एसे किन्तु रिटन अर सामथिं बेबायदि फर्मेलि गैयामोन कारण पेरेलेलि मोननै पार्टिजों माबा जानो हाया स' बिसोरहाबो जोंहाबो नैबेयाव फर्मेलि गैया गैयिखाय जोङो सिंगल लार्जेस्ट मेजरिटि मोनबाय आरो बेनो नियम जाय मेजरिटि मोनो बेनो थांनो हायो स' बेबादिहाय थांना बेखौ बुंहैबाय बिनि उनाव गभर्नरनि दायित्वआ बेमोन जे अके नोंसोरो
जेसेबां दारायनाय पार्टि दङ बिनि भितराव नोंसोर बांसिन मोनबाय नोंसोरो दा मेजरिटि प्रुफ खालाम एसेबां दिननि माने गेजेराव तो होमब्लाना जोङो 17निफ्राय 21ता दिन्थिनांगौ बेयो जोंनि दायित्व जे पार्टिकुलार बेसेबां सम होयो बे पिरियडनि भितराव जोङो दिनै जोंनियाव 21 जाबाय होननानै बेखौ जोङो दिन्थिहैनाया जोंनि दायित्व सोरखौ लानानै सोर जोंजों फैयो सोर जोंखौ सापर्ट खालामो बे कल मोननायनि उनाव बे आलादा बाथ्रा बेखौ लाखांनानै जों दिन्थिहैबाय दा जुदि जों माने नोंथांनि बुंनायखौ Coalition of largest party. खानायाथ' बेयाव नांदोंना बे लार्जेस्ट पार्टिखौ इम्पर्टेन्स होयिया प्रिफारेन्स होयिया डेमोक्रेटिक राइट्स भटार्स राइट जायनि थाखाय दिनै आयेननि आश्रय लानो हादों आচ্ছা दा समाव रायजो राजानि गोनो गोथो बे जाहैबाय जे प्रेस इलेक्सन खुंफिनगोन नामा गुवाहाटी हाइकर्टआ माने अनारेबल हाइकर्टआ जुदि भार्डि होयो जे माने प्रेस इलेक्सन खुंनांगौ अब्ला खिन्थु रायजो राजाया भट होबावनो थाखाय राजि नङा मानो होनना बुङोब्ला दानथामनि उनावनो आरोबाव मोनसे एनादार इलेक्सन मोनसे दङ प्रेस इलेक्सनथ' मा ग्राउन्डआव आচ্ছা प्रेस इलेक्सन जिहेतु बेवहाय रावबो दोलोआनो 21 मेजिकल रल लाबोनो हायो नङा बेयाव मारै मोनसे खोथा दं बियो दा कर्टआव दङ केसआ कर्टआव दङ बेयाव दा कर्टनि बाथ्रा कर्टआबो बेयाव रिलेटेड जाबाय खोनासं बिनिफ्राय कर्टआ जेलालागि क्लियारेन्स होआ जे बे केसआ माबायाव कर्टआव खुनु गैला नोंसोरो इलेक्सन कमिसना मा डिसिसन लायो गभर्नरा मा डिसिसन लायो तखन नोंसोर हागोन बे बाथ्राथ' कर्टआ डिक्लेयार हरबासो हागोन ना जेलालागि कर्टआव माबा मोनसे सुनांना थागोन हेलालागि बेखौ बेवहाय डिसिसन लानो हायाथ' बेबायदि गाबोन जोबगोन नामा कर्टनि आरो फारसेथिं ओरैबायदि गाबोननो डिसिसन जागोन होननानैथ' बुङाखै गाबोन हियारिंसो फार्स्ट हियारिं औ सेकेन्ड हियारिं सेकेन्ड डेट डिपेन्ड्स अन द मोशन ओमफ्राय जोंहा ओरैबायदि रेकर्ड दं जे रनेन बसुमतारी आरो अमृतलाल बसुमतारी 82नि इलेक्सन समाव एमएलए इलेक्सन बेवहाय रनेना जेनदों अमृतआ देरहादों रनेना ओमफ्राय केस होदों रेगिं होननानै डिग्री माब्ला मोनदों मिथिगौ आफ्टार 5 years एमएलए हिसाबै अमृतलाला एन्जयखौनो खालामखांबाय बिनि उनाव डिसिसन लानानै रनेना मा खालामनांगौ बबे एसेम्बलियाव गसंहैनांगौ बे दा नोंनियाबो जेबायदि जानाय नङा मा गेरेन्टि दङ केसआ जुदि डे टु डे डेफार्ट जाबाय थायोबा आल्टिमेटलि सोर साफार खालामगोन पाब्लिकआ आं दहायनो बुंखादों ग्रासरुट लेभेलाव जुदि बाजेटनि इमप्लिमेन्ट जायाब्ला मानि जुदि फ्ल' जायाब्ला मानसिनि फारसेथिं केपासिटिया जोबगोन दखनथ' मा जागोन बुस्थुफोरनि दामा आं बे बेलायाव बुंनो नागिरदों नोंथाङा बुंदों जुदि रि-इलेक्सन जायो प्रेस इलेक्सन जाफिनो प्रेस इलेक्सन जाफिननांगौनि जेबो खारन गैया आङो बेखौ कर्टनि बार्डिक हिसाबैबो बेखौ बारा आसा खालामाखै माने गाबोन फार्स्ट हियारिं दंथ' बे फार्स्ट हियारिंआवथ' बिसोरो हाग्रामानिफ्रायनो नेबाय थागोन जे नोंथाङा मेजरिटिखौ प्रुभ खालामनो हागोन नामा बेबो मोनसेखा मेन जिनिसा बिसोराव दा बेहाय बियो जुदि प्रुभ खालामनो हायाबा गाबोन गाव जेबो स्ट्रं माने मोनसे आपत्ति लाबोनो हायाबा हयथ' बे गाबोननो बाहायनो फोजोबनोबो हागौ दा अके कर्ट केसा थांबाय थाथों गभर्नमेन्टजों थिगबो गैया बे बिटिसिआव बिसोरखौ फोलावलाबाय थानानै दिन्दां फादां खालामनानै ना डेभेलपमेन्ट ना मानो गावजों गाव बुलाय सोलाय खालामनानै बुथारनोबो बेफोरबो आइडियाबो बिसिनाव बेखायनो मोनसे सिम्पल फर्मुला आङो होनो रायजो राजा आरो केन्डिडेट बिथांमोनखौ आं दहाय होनखादों बे नोंथांमोना केन्डिडेट जाबाय देरहाहरदों रायजोफ्रा नोंथांमोनखौहाय सासन खालामनो होनो जोंनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय सोरो बिपिएफ सोरो इउपिपिएल बे दिनैनि दिनाव बारा मेटार नङा जोंना जाहैबाय आलादा रायजो बे सेन्टिमेन्ट दाबो दङथ' दा बेखायनो नोंथांमोना बे गोनो गोथोआव थास्लायस्लाय बिपिएफ जों इउपिपिएल जों ज' रायलायनानै दि ज' सरकार दादो बुजा बुजियाव बेनोथ' रायजो राजानि मेन्डेट दिनैनि दिनाव अब्लानो बाहाय खुनु प्रेस इलेक्सन जाफिननांगौनि खोथा गैला कर्टनि लेन्डेनिं एक्टिभिटियावबो नङा सामिल जानांगौनि खोथा गैला अब्ला बिजेपियाथ' उफायानो गैखाया भट बेस खोनागोन हाग्रामानि सायाव मा होनना बुङोब्ला दा प्रमद बर'आ CM जाबाय बिटिसिनि आरो बेखौ एक्सेप्ट खालामनांगोन हाग्रामा महिलाया बेयावथ' खुनु खोथा गैला माने बिपिएफ आरो इउपिपिएल जों जइन जानायनि बाथ्रा आं सानो दिनैनि गेजेराव हाग्रामाया सिफ जायो प्रमदआ सिफ जायो बेखौ लानानै एसेबां दाङाबाजि जानाय नङा दा बिसोरो जुदि दिनै जों ज' टेबोल गंसेयावहाय अनलाजों दाउजों बोथिसे जानानै जुदि सावरायोबा नोंथां खुनु प्रब्लेम गैया for the greater interest of people अच्छा the BTC बासि
दिनै जोङो गोबांथार सावरायगोन जोंहा गोबांथार सम गैया आरो नोंथाङा मोनसे मोजां खोथा बुंबाय जे अनलाजों दाउजों बोथिसे माने इउपिपिएल आरो बिपिएफ एलायन्स जानायनि बाथ्रा एबा ज'यैनो माने BTC खौ खुंनायनि बाथ्रा बे मोजां आर्गुमेन्ट जादों आरो बेखौ रायजो राजाया लुबैदों जे बर'नि सोमावसारनाय एबा बर'नि जिउ दान होनायजों मोननाय BTC थैजों दुगैनानै मोननाय BTC बे BTC खौ बर'फोरनि आखायाव दोननांगौ आरो बर'आ मोनजानांगौ गुबुन हारिनि मोनजानायनि बाथ्रा गैया बेनि सायाव रायजो राजानि दाबि सेल्फ गभर्नेन्स दा बेखौ लुबैदों आरो दिनै सावरायनायखौ जों फोजोबनो सिगांबाय गोजोनदों खुलुमबाय बयबो खुलुमबाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदो Miss Bijita Brahmo. Music please. Ooh.